दिनैनि जथुम्मायाव बिसेसके दिनै सोलोंथाइनि बिफानाव सावरायनाय लादों आरो बियो जोबोद मोजां जादों आंनि नुनायाव। मानोना बेवहाय सनम वांचुक जाय लादाखआव मोनसे सोलोंथाइ जांख्रिथाय लाबोदों बिथांबायदि मानसिया बाहागो लादों। आरसि जैन सेबानि चेयारमेना बाहागो लादों। एपि तिवारी बाहागो लादों। दा बेफोरखौ नायोब्ला दिनैनि जि फरायसाफोरजों इन्टारेक्सन बियो जोबोद ओंथि गोनां जागोन होननानै आं मिजिंथिदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि बोसोरमाखौ बे गहपुर हालामाव खुंनायानो जोबोद मोनसे जारिमिनारि। मानोना मोनसे समाव गहपुरनिफ्राय गोबां मुंख्लं जादों, न' बां सावजादों। दा बेफोर गासैबो थासारिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुमाव सावरायनानै इयुन हारि दानो थाखाय जेफोर हाबाफारि लागोन बे गासैबो हाबाफारिखौ लागोन बेखौ आङो मिजिंथिदों। ये आपका 53वां समारोह है। ये 100-200 तक चले और आप बोडोलैंड में अभी तक आपने जैसा आपका मोटो है यूनिटी, सर्वाइवल और प्रॉस्पेरिटी, तो अब प्रॉस्पेरिटी के लिए शिक्षा को मीनिंगफुल, कॉन्टेक्चुअल और एक्सपीरियंशियल बनाने में काम करें। ये सबसे बड़ी समुदाय की सेवा होगी और देश की भी होगी। थैंक यू।